खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 16 डिसेम्बर मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। माबा मोनसे बिबाननि थाखाय सायख'जानो हागौ, खामानियाव मुखुब जानानै थागोन। वृष राशि। रांखावरि आरजिना लानो मोजां सान, बेफार फालांगि खालामनायाव मुलाम्फा जागोन। मिथुन राशि। मावनो लानाय गासै खामानियाव जेंना नुजानो हागौ, गोसोखौ जेननाय मोनगोन। कर्क राशि। नोंथाङा गिदिर जाब्रबथायनिफ्राय रैखा मोनगोन, लामा हान्थियोब्ला सांग्रां जानांगोन। सिंह राशि। थांखिखौ जाफुंहोनो थांनायाव गोहो बोलोनि गोनांथि जानो हागौ, गोब्राब नाजाथाबनांगोन। कन्या राशि। नोंथांनि देहाया गाज्रि थासारियाव गोग्लैनो हागौ, देहानि थाखाय सान्थि मोननाय नङा। तुला राशि। मोजां फिथाइ मोनगोननि आसा दं, साना गाहामैनो बारलांगोन। वृश्चिक राशि। गावनि गोरोन्थियावनो गिदिर खहा जानो हागौ, गोसोखौ दुखु मोनगोन। धनु राशि। जानाय लोंनाय हाबाफारियाव बाहागो मोनफागोन, रंजा खुसिजों साना बारलांगोन। मकर राशि। नोंथाङा दान्दिसे समबो ओरैनो थानो सम मोननाय नङा, देहाखौ मेंखांनाय मोनगोन। कुम्भ राशि। नोंथाङा सोरजोंबा थगायजानो हागौ, गाज्रि सान जागोन। मीन राशि। थाखानाय बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन, नखराव बयनिबो खुसि फैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।